इसोरो आंखौ नागारो आंखौ गोसोथोयो ओमफ्राय बे जायखौ आं लानो गोसो इयो आंखौ नागारा ब्लक सेस बायनो गोसोथोयासो नोंखौ गोसोथोथारनो औ बिदिनो जाहैबाय डेन्जारलै नि काहानिया हालेवनायानो डेन्जार गोथौ जाखादों नै नायलाय नै ट्रेक्टरजों हालेवनायालाय ओमफ्राय नांगाल हालेवग्राया बेयो मोननै खियासो मोनो गिदिर बिराद गोथौ थाखादों आं दाख्लै भिडिअ बानायखाबायमोन ओमफ्राय बेखौ हालेवाखैमोन आरो ओरैनोल' खेबसेयाव एवजांनानै सावदोंमोन हाग्राखौ बुथुमनानैहाय दा मोजां एवफिनबावबाय नै हासारखौबो एडभान्स गारनो फैखाबाय नै मुजिनायाव टाइम लायो नालाय नै मोजां बानलु फुलियाव अखा गिदिर हानायखौ सेफटिनि थाखाय गोजौआव नेट सोंना होनो नागिरदों नै इउटुबार गोजासोलै नै होस आंलाय बेखौनो नै माबा जोबाय सानबायमोनलै सयथिबो फान्थाव गग्लं सुसो नै दे मावना हो माबार सरखारनि अनसुंथाइ बिनायनि मा भिडिअ बानायनो लानाय सरखारनिफ्राय एसेसो मदद मोननो हागौमोन दा टेनसन जायो नामा आंखौ नागारलायबाय आं जायखौ फसाया इसोरो आंखौ नागारो आंखौ गोसोथोयो ओमफ्राय बे जायखौ आं लानो गोसो इयो आंखौ नागारा ब्लक सेस बायनो गोसोथोयासो नोंखौ गोसोथोथारनो औ बिदिनो जाहैबाय डेन्जारलै नि काहानिया बिराद फिसा हगारनो आरो माला नुहरा दुखु जागोन ओमफ्राय आंखौ दाबो हगारालै बेखौ मावखांनानै बबेबा टारगेट दंबावो नामा अनेक टारगेट दङ दे टारगेटखौ खोन्थादो बेनि उनाव गायबागोन आलु गायनो सानदों जों आलु गोजा भुटाननि औ बेयाव बानलु फुलि जावैगोन बानलु फुलि जावखांनानै सबाय बिमा गायगोन थाइबें गायगोन ओमफ्राय हाइजेंनिबो प्लान लादों हा खालि मोनब्ला हाइजेंखौ नेक्स्ट इयाराव लांसै औ लासै मावलांबाय थागोन आरो जों मावनायालाय औ हासाराबो बिहरखाबाय दा हनै अर्गानिक हासार बिहरदों हासारावनो गैयाबाबो 15,000सो थांजोबबाय जोङो खरसाया हासारा अबेयावथ' बेनो बिदियावबो गारदों टारगेटआलाय मोजाङानो 40,000निबो बारा थांजेनबाय 40,000नि बारा थांखाबाय औ बा माथो हालेवनायालाय आयौ नांगालजों एवनाय बायदिसो नांगाल एवनायाबो हाबावा घन्टा हिसाबसो घन्टायावनो 800 ट्रेक्टर हालेवनायाबो बा मैदेरजों हालेवखादों नै सिनायाव नै बानलु गायगोन ना एसे देखायदो हालेवनायखौ हाफ्रा बेसेबां हाबदों खदालजों जावनाय बायदिसो जाखादों सयथिबो जेसिबिजों जावनाय बायदि नायहरदो हनै लाम नुखायो ट्रेक्टरजों हालेवनांगौब्ला बेखौ मास मोनसे लागौमोनदां गाइसमोन फाइन
फाइनालि साक्सेसफुल नै दा फुलिखौ जावायनांगौसैल' रेडि जाखाबाय जावग्लिफामनानै जावायनांसिगौल' नेटआबो सोंखाबाय नै गोजौआवबो साइडनिबो होदों नै ओरै बेजों दरखं जागोन